2023 मायथाइनि 29 अक्ट'बराव गंनै ट्रेननि गेजेराव गिख्रंथाव सौग्रावलायनाय जाथाय जानायनि थार जाहोनानो दिनै सोराङाव फैदों। अन्ध्र प्रदेशनि गिख्रंथाव ट्रेन जाब्रबथाया गासै हादरखौनो सोमावग्लुंहोदोंमोन। बे जाथायनि थार फोरमानथिखौनो मिरु रेल मन्थ्रि अश्विनी बैष्णवआ फोसावदों। रायगड़ा पेसेन्जार ट्रेन आरो विशाखापट्टनम एक्सप्रेस ट्रेनजों सौग्रावलायनाया जादोंमोन आरो बे सौग्रावलायनायनि थार जाहोनखौ मोनथिनो मोनाखैमोन। नाथाय दा थार जाहोना सोराङाव फैबाय। बे ट्रेननि गिख्रंथाव जाब्रबथाया 2023 मायथाइनि 29 अक्ट'बराव जादोंमोन। सानै ड्राइभारनि गोरोन्थियावनो बे गिख्रंथाव जाब्रबथाया जानो गोनां जादोंमोन। नंगौ, सानै ड्राइभारा गावनि खामानियाव गोसो होआलासिनो क्रिकेट नायबायसो थादोंमोन आरो बे सानै ड्राइभारनि गोरोन्थियावनो गिख्रंथाव जाथाया जालाङो। ट्रेनखौ सालायनायनि अनगायै ट्रेन सालायगिरिया गावनि मबाइल फनावसो क्रिकेट नायनायाव मुखुबमोन। बेनि जाहोनावनो गंनै ट्रेननि जाब्रबथाया जानो गोनां जादोंमोन। मोनसे फोसावथाय। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 6 मार्चनिफ्राय 12 मार्चसिम मेगा लन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिव आउटलेट आरो दतमा फेस्टिव आउटलेट आरो भटगाव फेस्टिव आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय मेगा लन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसेट गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन। आरोबाव मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाजाजनि बाइकखौ आवग्रिनानै दोननो हागोन आरो 5% डाउन पेमेन्टआवनो बाइक लानो हागोन। लोगोसे गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 6000399187 आरो 8822018193 जानबुं नाम्बारनि गेजेरजों फन खालामनानै मिथिनो हागोन।